दिल्ली कलकातायाव जाजोब्बाय बडलेण्ड गेस्ट हाउस नाथाय दासिमबो मुम्बाइ नोगोरमायाव गैया बडलेण्ड गेस्ट हाउस। मुम्बाइ नोगोरमायाव गंसे बडलेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो थाखाय आगुनि बीटीसी सरकार एबा आथिखालनि बीटीआर सरकारखौ गोबां खावलायबोदोंमोन। नाथाय बडलेण्ड गेस्ट हाउस गैयैनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा बायदिसिना जेंनाजों भुगिनांदों। जर'खायै बडलेण्ड आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मुम्बाइआव देहा फाहामथाय खालामजानो थांनाय सुबुंफोरा बडलेण्ड गेस्ट हाउस गैयैनि जाहोनाव गावसोरनि रांखावरिजों भुगिनांनाय बाथ्राखौ फोरमायदों। दिनै मुम्बाइआव केन्सार बेरामनि देहा फाहामथाय खालामजानो थांनाय बेरामि सुबुंफोरा बीटीआर खुंथायखौ थांखिनानै मा बुंदों फै मिथिना लानि। तामुलपुरनिफ्राय फैदो जोङो 20 तारिखे जों फैदो दिनै जा 27 तारिख जाबाय। दा मुम्बाइआव आंनिया केन्सार जाथिसे ओरैबायदि बेरामाव एसे सन्देह खालामनानै आं बेयाव मोजाङै नायजागोन होननानै फैदों। दा बेवहाय फैनानै आं गाज्रि मोनाखै, गासै सिकित्साफोरखौ मोजांखौनो मोनदों। बेनिफ्राय बेवहाय अबयसे गिबियाव एसे उसुबिदा जादोंमोन थानाय जानायाव। दा नैबे माबा दा बम्बाइ मादार्स एन्ड चिल्ड्रेन वेलफेयार ससाइटि बेवहाय थाफैनानै बिराद गोजोननाय मोनदों। थानाय जानाय सुबिदाफोरखौ जों बेवहाय मोनदों। दा ओंखायनो आं बेयाव फैनानै गाज्रि मोनाखै। दा नाथाय जोंहा जुदि जा बिथां सरकारा बुंनाय बायदिब्ला जोंहाबो बे बम्बाइ माया महानगरियाव जुदि जोंहाबो जुदि दाबसे जायगा थानायमोनबा बा बडलेण्डनि बेबायदि जोंहा गेस्ट हाउस थानायमोनबा जोबोद साबद्रायगौमोन। मानो होनबा जोंहा बेबायदिनो गोजान गोजाननिफ्राय जोंनि जि हावरिया बर' हारिफोरा फैनानै बेयाव हयथ' जोंहा मोजां सिकित्सा मोननो हागौमोन। बा केन्सारनि बेलायाव बा गुबुन गुबुन बेरामाव गोग्लैनाय गोबां मानसिफ्रा बेवहाय फैनानै हयथ' गावनि साननाय बायदियै सिकित्सा खालामनानै हयथ' बेरामखौ फाहामनानै थांनो हागौमोन। दा बेनिखायनो आं मिजिंथियो जोंनि बडलेण्डनिफ्रायबो जे बडलेण्ड गेस्ट हाउस बेखौ बे बम्बाइ महानगरियाव गायसननांगौ। दा बेखौनो जों मिजिंथियो, बेखौनो आसा खालामनानै दा जों थानाया सानसेयाव 600 करि, मासाव जोंहा 18,000 जायो। दा बेबायदिनो जोङो 10 दिननि परे परे होनो गोनां जायो 6,000 करि। दा बेबायदिनो मासाव 18,000 जायो आरोखि। बिराद थानायनि खरसाया बिराद जेनेबा गोबां रां भारानानै थानांगौ जायो। औ बे बेलायाव माने आसामनिफ्राय सरकारा बीटीआर सरकार बा आसाम सरकार सोरबा एमसिएलए बिथांमोना माबाफोर रांफोरनि अनसुंथाइफोर हरदों नामा? दाबो जाथ'वाखै। दा केन्सारनि बेलायावहाय दा एमएलए फान्डनिफ्राय 30,000 ओरैनो सेंसन दङ होननानै खोनादोंमोन। दा आंनि बेलायावबो एसे एप्लाइ खालामनाय जादोंमोन, खिन्थु दासिमबो मोननाय जायाखै आरोखि। आं सरकारनिफ्राय जोंनि माबा बीटीआर सरकारनिफ्राय दासिमबो बे सिकित्सानि नामाव रांफोरखौ आं मोननाय जायाखै बा हेफाजाब मोननाय जायाखै। खै मास थानांगोन ट्रिटमेन्टनि थाखाय? दा आंनिया फैगोन शुक्रबाराव मोनसे बाय'स्कपि माबा जागोन। दा बे एन्डस्कपि जानायनि रिजाल्टनि उनाव बा रिपर्टनि उनावसो आंनि ट्रिटमेन्टआ जागायजेनगोन। दासिमबो दा आंहा जेबो जाथ'वाखै, मोनथ'वाखै। आच्चा बिरेन सारा दिनै आसामनिफ्राय गोबां केन्सार पेसेन्ट फैनानै दंफैयो मुम्बाइआव। दिनै माबायदि हालोदाव दङ दिनै पेसेन्टफोरा? खुलुमबाय। एक्सुवेलि आंनियाबो बेयाव दंफैयोमोन। दासिम आं बे सप्तायाव 13 जन लोगो मोनबाय आरो आसाम भबनानो जा, दीप सिटियानो जा, बे मासा हस्पिटालानो जा, मैयाबो आं सानैखौ लोगो मोनदोंमोन। थ' सबसे प्रब्लेमा मा जोंहा थानाय जानायनि प्रब्लेम जायो। थानानै जोङो हस्पिटालाव थांनाय गोजान गोजान जायगायाव थानानै आरो बिराद दामि बेयाव थानांगौ जायो हटेलावबो आरो थानाया मेन प्रब्लेम। थ' आं बिराद नाजादों जाहाथे जोंनि मानसिफोरा फैनानै बेयाव खम फैसायावनो थानो मोनो। आरोथ' आंथ' लोगो मोनबाय थायो बेयाव 6 मासनिबो थानांगौ, सोरबा 1 मास थानांगौ, 3 मास 4 बोसोरबो थानांगौ जायो। थ' थानायनि थाखाय जोंहा सरकारा एसे सुबिदा खालामना होनांगौ। सरकारनि जों बेखौनो बुंनो लुगैयो, माने बम्बाइ बडलेण्ड हाउस जानायमोनब्ला जों बेयावनो थागौमोन।
दा जों मेघालयआव थांनो हाया मानो होनबा बिथांमोना गावसोरनि मानसिखौल' थानो होयो केरेलायाव होयो नागालेण्डआ होयो मिज'रामाव होयो तो जोंनिया सबसे प्रब्लेम आसाम भवनाथ' अलरेडि फुल जाना थायो होनना बुङो आरो तो जोंनि नाजानाया बेनो सरकारखौ जों माने जोङो आगोलनि सरकार 13 बोसोर 17 बोसोर सरकारखौबो लोगो हमदोंमोन दानि गोदानखौबो लोगो हमदों जोंनिया माने बेनिल' मोनसे आरो जों बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि मानसिया बम्बाइआव फैनानै थानानै मोजां ट्रिटमेन्ट लाना थांनो हायो बेनो सबसे मोजां बेनिफ्राय आदानिखौ आं मा बुंदों आदा बायदि आगोलनोबो आं बिराद लोगो मोन्दोंमोन आं मा बुंदों बिथांनि ट्रिटमेन्टआ जेब्ला आराम्भ जागोन मा ट्रिटमेन्ट नांगौ आं बुंदों जेनेरेलाव लानांगौ बिथाङा बे मथे लादों जेनेरेलाव मा जायो बिथांनि केम'आनो जा रेडिएसनानो जा अपारेशनसा जा जि ट्रिटमेन्टनि खरसा बे खरसाखौ आं मोनसे एनजिअनि बा मोनसे ट्रास्टनिफ्राय लानानै होगोन बिथांनि आसाम गभर्नमेन्टआ होयोना बिटिआरआ बेखौथ' जों मिथिला जोंनि पकेटावबोथ' एसेबां थाया न'खराव थाया तो आं पार्सनेलि मोनसे ट्रास्टजों रायज्लायनानै बिथांनि खरसाखौ आरो जाय बिथांल' नङा जायखौ हायो आं फ्रि खालामना होनो नाजागोन आरो गतिके रायजो राजानि लोगोसे आंबो सरकारखौबो खावलायो आदामोन बायदि जोंनि न'खरनि मानसियानो फैयो तो बयबो जाहाथे सानलायो बड'लेण्ड हाउस नांगौ जोंनो बयबो सुबिदा मोनथों बयबो मोजां ट्रिटमेन्ट मोननांगौ आसामाव थाना जायखौ जोङो कलकातायावबो मोना मोनो जोंहा थाखा थाबा जेरावबो मोनो खिन्थु जोंहा थाखा गैया जों मोजां ट्रिटमेन्ट नांगौ बम्बाइआव सबसे बेस्ट ट्रिटमेन्ट मोनो आंथ' बिराद माने आंथ' गोबाव बोसोर जाबाय जेब्ला उपेन्द्रनाथ जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ टाटा हस्पिटालाव दंमोन बे टाइमावनो फैनाय आं 35 बोसोर जाबाय थ' आंथ' खोथा मोनसे लोगो मोनबाय थायो आंनियाव फन फैबाय थायो पार्सनेलि आं सान हर खामानि मावो बिथांमोननि थाखाय आरो बेयाव जों मोनसेल' एनजिअनि थ्रयजों जोंबो मोनसे चेरिटेबल ट्रास्ट जोंबो ससाइटि बर' ससाइटियाबो रेजिस्टार जाबाय थ' जों मा खालामनो नागिरदों मोनसे एनजिअजों लोगो जानानै ट्रास्टजों लोगो जानानै खारघराव जेब्ला बे हस्पिटाला खारघराव जागासिनो दङ 2 बोसोरनि उनाव कमप्लिट अपिडि सब बे खारघरावनो जागोन निउ मुम्बाइआव बेयाव जोङो मा खालामनो नागिरदों मोनसे जोंनि साइडआवनो जों बर' ससाइटियानो बम्बाइ बर' ससाइटिया मोनसे बिल्डिं लागोन बे बिल्डिंआव अनलि बेमारि केन्सार बेमारिफोरा जायफोरा फैयो जों दोनगोन जों नाजागोन एकदम खम फैसायावनो आरो थ' बे जोंनि सबसे माने नेक्स्ट स्टेप आरो जों बेखौ नाजागोन आरो आं वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों वेस्ट बेंगल आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जायगा सातालि होनो बेहानिफ्राय फैदों बहाय केन्सार जानायखायनो ट्रिटमेन्टनि जुनैहाय बहाय फैनाय जादों जोङो आगष्टनि 31 तारिख औ 3 मास जानायसै औ दा केम' सोलिदों 26 तारिखनियावहाय मोनसे लास्ट केम' दङ थ' बेखौहाय जोबनायनिफ्राय टेस्ट खालामनानैहाय जुदि होबावनांगौला केम' होबावनांगौला बिसोर होनाय बिनि फरसो डिसिसन लानो आरोखि डक्टरा मा खालामनांगौ मासावहाय 18,000 नाङो ओमफ्रायहाय जानायनि आरो एक्सट्रा बिदिनो 30 खाथि 30 थाङो 30,000 जानायनि जुनैलाय खुनु आरि गैया बास बिहा ट्रिटमेन्टनि जुनैहाय ट्रास्टनिफ्रायहाय जादों एसे औ दिनै नोंसोरखौ दिनैयाव दंफैयो होननानै मुम्बाइ बर' ससाइटिनि बिसिना दिनै लोगो हमनो फैदों दा मुम्बाइ बर' ससाइटिसिम नोंसोर माबाफोर फोरमायनो सानदों नामा? बनिफ्राय थानो माने कि बर' ससाइटिनिफ्राय थानोहाय माने कि जायगाफोर जाला मोजां जायोमोन मुम्बाइआवहाय ताकि जों हजोंनिफ्राय गोबाङैनो फैयो गुबुन जायगा थालायो बेंगलनिफ्रायबो गोबाङैनो फैयो बर'फोर दंलायो हस्पिटालावहाय लोगो मोनो थ' माने थानायनि जुनैहाय मोनसे बेबस्था जाला मोजां बड'लेण्ड हाउस जालालाय मोजां जानायमोन थाफैनोहाय माने कि मोनसे बेहा जाला मुम्बाइआवहाय मोनसे गोगोम जोंनि वेस्ट बेंगलनिफ्रायबो फैयो आसामनिफ्रायबो थ' थाफैनोहाय मोनसे मोनला सुबिदा मोनला मोजां जागौमोन आंनिया बिजेता बर'गार नार्जारि आंनिया परि बर'गाव